रोजगार मेला थामहिनबा साख्रिनि मेला गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदीआ दिनै सानसेनि गेजेरावनो राननानै होबावगोन गोबां रोजा रोजा एपइन्टमेन्ट लेटार। हादरनि गेजेराव खमैबो 121,000 बिजाथिफोरनो दिनै एपइन्टमेन्ट लेटारखौ राननानै होगोन गाहाय मन्त्रिया। मिथिनाय बादिब्ला हादरनि मोन 45 जायगाफ्राव रोजगार मेलाखौ खुंगोन। बे मेलानि लोब्बायैनो दिनै गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदीआ भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों 121,000 बिजाथिफोरनो एपइन्टमेन्ट लेटारखौ होगोन। दुलाराय भारतनि गेजेरावनो खुंनाय गुबुन गुबुन सरकारि बिफानाव जेरै इन्सपेक्टर, टिकेट क्लार्क, जुनियर एकाउन्ट क्लार्क, ट्रेक मेन्टेनार, लोअर डिभिजन क्लार्क, इन्सपेक्टर अफ पोस्ट, साब डिभिजनेल अफिसार, नार्सिं अफिसार, फायारमेन, अडिटर, हेड कन्स्टेबल, ट्रेन ग्रेजुएट टिचार, एसिस्टेन्ट प्रफेसर आरो गोबां बिफानफोर दंबावो। जेराव जायफोर बिजाथिया आनजादाव उथ्रिसारनो हादों बिसोरनो दिनै गाहाय मन्थ्रिया साख्रिनि थिसनथाइ बिलाइखौ राननानै होगोन। मख'नो गोनांदि गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदीआ गावनि सरकार दैदेननाय समाव 10 लाख बिजाथिफोरनो साख्रि होनायनि थांखिजों थांनाय 2022 मायथाइनि 22 अक्ट'बराव गिबि हादरनि गेजेराव रोजगार मेला एबा साख्रिनि मेलाखौ बेखेवजेनदोंमोन। गिबि खोलोबनि रोजगार मेलायाव गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदीआ 70,000निबो बांसिन बिजाथिफोरनो सरकारि साख्रिनि थिसनथाइ बिलाइखौ गथायजेननाय जादोंमोन। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा? जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एसआइ निउर' थेरापि सेन्टार। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन। ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ লগে লগে মোৰ মানে শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে। খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে, চাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে, মানে খোজকাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ। ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই ভালকৈ খোজকাঢ়িব পৰা হৈছোঁ। सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो। एसआइ निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं। बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं। जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।